आंनि गुबुन मोनसे भिडिअ फिन बरायबाय लोगोफोर गोबावनि उनाव दिनै आरो मोनसे मिनि ब्लग लाबोलायबाय लोगोफोर जोङो खाथियावनो मोनसे हाबा जानो थांनो नागिरदों बेंगलिनि हाबा दिनै फार्स्ट टाइम आं बेंगलिनि हाबा जागोन आं गुबुन हारिनि हाबा जाफेराखै आरोना जि लिंनो फायो मिस्टारा थाङो जोंहा आरो आं थाङा आरोना दिनै फार्स्ट टाइम थांनो बायदो आङो दाहायनो ओंखारबाय आरोना लोगोफोरा 8टा 9टासो थाङोनो आरोना 8टा 9टासो फैगोननो आरो आं ओंखारनानै नेनो बालायलांबाय आरोना आंहा दख'ना गानदों आंहा दख'ना गाननाया दा हारसिंसो जाहैगोन दा बेहाय जेबो नङा ना होमबाबो दख'ना गाननो जि मोजां नांदों आंहा दख'ना गानना थांगासिनो जोंहा नै थांग्राफ्रा जि जाखासो फैखाबाय नै बिथिं थांबावबायसो आरो नै जोंनि हाबा जानाय थांनाय लामाया नै बिदिसो जोंनिया ओइलाय हाबा नङा नै मोनफैबाय बोला जोंहा हाबानाव सफैबाय हाबानि गेटआ नै बिथिं गाले ओंखाम ओंख्रि जाहोदो गोन्दो फैदो आरोना आंनि मेगनखौ नाय नांला नामा नोराव बिथिंबो नै मा जाबाय थादों हाबानि गेटआ नै गणेश कलजाम Tino fainya. Tim foto. ये क्या मैं तो बाजार चुटन पे लोट में आई चमके मैं कपसू jangan जानो फैबाय बोराबदों बिमाफोरा बेसेबां आरामनो नै गथ' लायै लायै जानांगौ जादों जानिया ओइले खनाव सबानो गथ' लायै लायै जादों ना हिंखा नांदों हौवाफोरा नै फान्थाव फ्राय फैदों नै दालि होबाय आरो फान्थाव फ्राय होबाय पापड़ होबाय जासिगोन जों मुरि घन्टा होबाय ना होबाय बिथिं बोरमा फैबाय बिथिं मटर पनिर फैबाय जागासिनो जों लोगोफोर जों हाबानिफ्राय सफैबाय हरनि 11टा बाजिलायबाय आरोना उनावहा थांनायानो 8:30 बाजिबाय एफा हराव थाङो आरो जोंनाथ' गामियावहाना जल्दि थाङो नालाय 12टासोनिफ्रायनो थांनानै 1टा 2टासोनिफ्राय ओंखाम ओंख्रि जानानै बिदिनो मोना जानाय सिगांनो नाव सफैयो नालाय बेहाय नै थाङासो थाङा मानसिफ्रा 8टा 9टायावसो ओंखारलांखायो आरोना जागौ मागौ मानि होनो 11टासो बाजिलायबाय खाथिखायसो आरोना मिस्टारजों राजाजों नै उन्दुफैग्रोबाय आरोना आङो बै लोगोहानियावहा दसे थाथ'बाय आरो रायलायबाय थाबाय लोगोफोरजों बे मानैया नै उन्दुफैबाय जि आराम उन्दुलांखादों आरोना बेंगलिनि हाबा जाना मोजां नांबाय जि टेस्टिखा ओंखाम ओंख्रिया जि गोथाव मोनखाबाय आरोना दोननोसै बाय भिडिअखौ नायना मोजां मोनोबा लाइक शेयार साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर